लोगोफोर गुड मर्निं लोगोफोर माबोरै दं मोजां ना लोगोफोर आङो नोंथांमोननो मा दिन्थिनो नागिरदों आरोखि ना लोगोफोर आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो नोंथांमोननो आङो जोंनि जुखाम थिलिखौ दिन्थिनो नागिरदों लोगोफोर खामानि मावदों आरोखि ना जुखाम थिलियाव बायदिसिना मा खामानि मावदों नायनो लोगोफोर आं देखायसै इनसेक रोंबाय इनसेक आथिङा बे ओरै हट जुंखामा बेनो जोंना लोगोफोर सिनाया गोरलैसो गाहाय लानायसो खेबना भिडिअखौनो मुथुआ मबाइल नायदों मुथु इनसेक बेनो लोगोफोर जोंना जुंखामा जाहांबाय लोगोफोर एसे मोजां जाहांबाय बे मुथुआ आंनि मबाइलखौ मा जाबाय थादों ओइ मुथु bonde sikat अलसिया सिखाता अलसिया ओइ सिखात bonde मुथु आइ थाला आंनि मोखाङाव अरफाय नोङो हैद थां न'आव थां हैद हाला जुंखाम अरफायदों जुंखामानो जोंना लोगोफोर माबायदि नुदों बाव दै होआखै आरोखि ना लोगोफोर दब्लायनि दै होदों मैया दै होनायखौ नायलांदो गोरलैसो दाबो मास मोननै जाबाबो गगायाबो नैबेखौ मैया दै होदों लोगोफोर दै होनोसै आरो माबायदि बेखौ दै होदों Mutu, madaka. Mutu, mana nilai? Hai, terbaik, mutu. Oh, anda, mutu nilai. Mutu, nilai. Salah. Mutu, injak. Hei, injak. Halah dum pasang gue. Kamani mau sih dayu. Padahal gue jauh, top cukup nasi, top gue apa? Ani video kan ya, nabi top jauh, top cukup. मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ
जावग्लिखांबाय आरोखि ना दब्लाय थांबाय दिनै जावग्लिनो बे दब्लायसे बै दहाय जावग्लिनाय दब्लायसे ओमफ्राय नैबे दब्लायसे दायो ओंखाम जाहैग्रोसै लोगोफोर बुरजायोना बुरजायो खामानियाव दं गोसा बुरजायोलै जिगाबा गोजौजोब्बाय दै बेनो लोगोफोर जोंना जुखाम थिलिया बै दब्लायसे दब्लायनै दब्लायथाम दब्लायब्रै दब्लायबा सय सात आठ बै दब्लायसे 9 दब्लाय गोजौनिफ्राय नायबा बांद्राय नुवा ओरैनो नायबासो नुयो जुखामखौनो जुखामा ओरै नायबासो नुयो लोगोफोर नै एसे सासिन जाबाय दै होनाय सक्तिया दै होनायनि मजायानो आलदा होननायसो नामा दै होनाय मजायानो आलदा लोगोफोर दायो आं दोनथ'सै आरोखि ना ओंखाम जाहैग्रोसै भिडिअखौल' मोजां नुदोंबा साबसक्राइब लाइक कमेन्ट खालामदो लोगोफोर भिडिअखौ दोनथ'बाय लोगोफोर बसआ अनेक खामानि मावदों आयौ